हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा डेमो फर्म फिलआप खालामनाय प्रसेस लाबोदों बेनो जाबाय खायसे खायसे गोरोन्थि खालामनो हागौ नालाय आरो खायसे गोरोन्थि खालामबाय आरो नोंथांमोना बुंखादोंमोन जे नोंथांमोना धैर्य हम लासै लासै एप्लाइ खालाम आरो एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनखांखाबाय खायसे नायबाय आरो खायसे नायाखै स' मानोना खायसे फल' खालामनानै गोबांथार एप्लाइ खालामबाय आरो खायसे खालामाखै स' बेखायनो खायसे आन्दायगासिनो दङ दा बेयाव डिटेल्सखौ लाबोदों इम्पर्टेन्टखौहाय IPO बोरै दाननांगौ प्लास नोंथांमोननि फर्म साबमिट खालामनाया बोरै खालामनांगौ डिटेल्सखौ लाबोदों बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै BTC साख्रि दा जायफ्रा बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान आपडेट मोननो हायो दा बे अफिशियल नटिसआ CSBनिफ्राय फैदों अफलाइनसो बेखायनो एसे गोनो गोथो जादों दा जों फार्स्टआव नायोबा अफिशियल नटिसआ बेनो आरो टटेल नम्बर 1 सिरियालाव 10टा डिपार्टमेन्ट दङ आरो गाहायाव मोनसे दङ दा टटेल पस्टआ बेनो देन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा गोसोआव ला 10टा डिपार्टमेन्टनि आन्डारावनो माखासे पस्टखौ रानदों अके दा गोजौनि पस्टआ जाबाय क्लास 10 पासनिफ्राय आरो गोबां कुइसन खालामदों नम्बर 1 कुइसन बेनो जाबाय 10 पासनि बाराया एप्लाइ खालामनो हागोन ना हाया एबा डिग्रिया खालामनो हागोन ना हाया स' नोंथांमोना हागोन खुनु टेनसन गैया बे जाबाय नोंथांमोननि एन्सार देन सेकेन्डनि अपसन जाबाय जायफ्रा आन्डार मेट्रिक एबा क्लास 8 पास दङ 9 पास दङ अके अब्ला बिथांमोनाबो चौकीदार नाइट चौकीदाराव जगालियाव एप्लाइ खालामनो हायो स' बेखौ आं नोंथांमोननो आरोबाव सेकेन्ड पइन्टनि नोंथांमोननो होबाय दा बेनो जाबाय डिटेल्सआ जे गोबां कुइसन खालामदों आं मैया CSB आवहाय फलोवार्सफोरखौ थिनहरदोंमोन आरो बिथांमोना डिसकास खालामना फैदों सोंना फैदों जे बेयाव खायसे खायसे कम्बाइन सानदों बेनो जाबाय डाइरेक्ट ग्रेड 4 एप्लाइ खालामदों होननानै स' बेबायदि नङा होनना बुंदों बिथांमोना जे एक्सट्रा डिपार्टमेन्ट वाइसआवसो एप्लाइ खालामनांगोन मानोना बेवहाय माने 10टा डिपार्टमेन्ट होदों नालाय बेखायनो एक्सट्रा जुदि नोङो मोननै मोनथाम पस्टआव खालामनो गोसो दङबा मोनथाम नोंथांमोना फर्म साबमिट खालामनांगोन आरो अके स' नोंथांमोना डाबल पेमेन्टखौ दानांगोन एबा नोंथांमोना एक्सट्रा साबमिट खालामनांगोन आरो नोंथांमोना गोसो दङबा खालामनो हागोन स' बे क्लियार जाबाय खनसेनो ग्रेड 4 होनना बेयाव जानाय नङा अके बिदिबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन मानोना बबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामदों नोंखौहाय मिन्थिनाय नङाना आरो बबेयाव इन्टारभिउ लागोन नोंखौहाय मिन्थिनाय नङाना स' बेखायनो एक्सट्रा डिपार्टमेन्ट वाइसआवसो नोंथांमोना इन्टारभिउखौ होनांगोन एबा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन अफिशियल एड्रेसा बेनो नोंथांमोना एबा जोङो बेयाव सेन्ड खालामनांगोन आरो बिनि लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर नोंथांमोना स्क्रिनाव नाय बक्स दङ बेयाव नोंथांमोना डाइरेक्टबो हैनो हागोन एबा नोंथांमोना पस्टिं खालामनानैबो हरबानो जाबाय अके 100 रुपिसनि पेमेन्ट दानांगोन IPO दानांगोन लकेलावबा पस्ट अफिसाव मोनगोन आरो जुदि बेखौ दानाबा क'क्राझाराव ट्रेजारि अफिसाव थांथारनांगोन अके जुदि नोङो ट्रेजारियाव दानाबा IPO दानबानो जागोन खुनु टेनसन गैया स' बिनिफ्राय सोरनि फेभाराव दाननांगोन IPO बोरै फिलआप खालामनांगौ जों बेखौ दानिया नायनोसै दा जोङो नम्बर 1 फैबाय नोंथांमोना मिथिखादोंमोन जे माखासे पस्टनि सायाव दा फट'आ गांनै नांगोन दे स' गांनै आरो बे फट'आव सेल्फ एटेस्टेड नांगोन एबा गावनि साइन नांगोन आरो गांसेखौ नोंथांमोना साइडआव सिथाबनानै हरनांगोन अके बेखौ नोंथांमोना मिथिबाय स' दानिया फैबाय नोंथांमोननि पस्टआ बबेयाव खालामगोन दा रिकुवेस्ट खालामदों गले जे नोंथांमोना फुल भिडिअ नाय खायसे नाया दा जायफ्रा नाया नोंथांमोननि बाथ्रासो रिजेक्ट जाबा दा नोंथांमोननि फार्स्टनि पस्टआ जोङो बेयाव ग्रेड 4 होबा जानाय नङा खायसे डाइरेक्ट ग्रेड 4 होदों जानांगौ मानोना आं क्लियार खालामखाबाय डिपार्टमेन्ट वाइसआवसो एप्लाइ खालामनांगोन नालाय स' बेखायनो जों बबे पस्टआव नोङो एप्लाइ खालामदों पियन बा पियन चौकीदार बा चौकीदार नोंथांमोना बक्सआव लिरनांगोन अके दा बे आखरा नोंथांमोना गिदिर आखरजों लिरनांगोन देन सेकेन्ड नाम्बाराव दा जोंहा बबे पस्टनि आन्डाराव पियन खालामखो बेखौथ' मिन्थिनांगोन ना सिलेक्सन प्रसेसआ दा बेखायनो जों मा खालामनांगोन डिपार्टमेन्टआ सेकेन्ड नाम्बारा बबे डिपार्टमेन्टआव गासै 10टा मोनदोंमोन बिनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामदो दा फरेस्ट बा हेन्डलुम नोंथांमोननि बाथ्रासै आं बेखौ जास्ट एग्जाम्पल होबाय स' बे डिपार्टमेन्टनि नामखौहाय नोंथांमोना बेयाव मेनसन खालामनांगोन देन नाम्बार 3 आव नोंनि नाम थाबाय स' नोंनि नामा ब्लक लेटारजों एबा केपिटेल एबा गिदिर आखराव नोंथांमोना लिरनांगोन बेखौ होनदों स' बेखायनो नोंथांमोना 3 नाम्बारखौ जाहाथे मोजाङै मोजां लिरो स' दानिया फैबाय नोंथांमोननि फादार्स नेम अके नोंनि गार्जेन नामखौ होदो फादार्सनिखौ होदो जुदि हाबा जादोंबा हासबेन्ड नामखौ बाव लिरबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन इजि खालामबाय दा नाम्बार 5 आव एड्रेसखौ होदो फार्स्टआव नोंथांमोना मा होनांगोननो बेनो जाबाय भिलेजखौ होदो अके गामिखौ होदो नोंनि गामिखौ बेयाव होदो स' बेनिफ्राय जुदि जायगा थोयोबा बेयावनो नोंथांमोना पस्ट अफिसखौबो होनो हागोन जुदि जायगा थोआबा पस्ट अफिसा जुदि बेयाव लिरजायाबा नोंथांमोना गाहायाव लिरनो हागोन अके बेयाव नोंथांमोना लिरनो हागोन आरो देन डिस्ट्रिक्टखौ मिथिखाबाय लिरदो आरो पिन नाम्बारा लिरदो गाहायाव स्टेटखौ होनानै नोंथांमोना आसामखौ होबानो जाबाय प्रेजेन्ट आरो पारमानेन्टआ गोरोबब्ला सेम होदो आरो जुदि नोंथांमोना गोरोबाबा बेयाव लिरबानो जाबाय स' दानिया बार्थडेखौ लिरदो बेनिफ्राय कमिउनिटियाव बर' नोंथांमोना बेयाव होनो हासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना मेरिट आनमेरिट लिरबानो जाबाय मेरिट बा मेरिट होदो आनमेरिट बा आनमेरिट बेनिफ्राय जेन्डारखौ बेयाव सेलेक्ट खालामदो मेल फिमेल
कास्टखौ एसटिआव होदो सेलेक्ट खालामदो टिक मार्क खालामदो आरो रिलिजना धोरोमा मा बेखौ बेयाव होदो फिजिकेलि हेन्डिकेप येस न बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन बारा गोबाव खालामला भिडिअखौ जों डाइरेक्ट बारनोसै बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे प्रसेसआव IPO दाननायाव स' IPO दानोबा ओरै खालाम जेरावनोखि नोंथांमोना IPO दानदों माब्ला दानदों डेटखौबो नोंथांमोना होनो दाबाव IPO बा IPO सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय डेटखौ होदो बेनिफ्राय बबेयाव दानदों प्लेसखौ नोंथांमोना होदो थ' क्वालिफिकेसना जाबाय 10 पासनिफ्राय जि दङ नोंथांमोना गासैबो हरजोबनांगोन स' नेक्स्टआव आइ होनानै बेयाव नोंनि नाम बेनिफ्राय फुल सिगनेचार फन नाम्बार बेनिफ्राय माला फिलआप खालामदों डेटखौ होदो आरो लोगोसे डकुमेन्ट्सखौ गासैखौबो नोंथांमोना सिरियेलि जाहाथे हरफायो कास्ट सार्टिफिकेटआ नांथारगोन कास्टखौ नांथारगोन बेनिफ्राय BTC रेसिडेन्सखौ नांलाया जोंनि एसटिफ्रा बैसोनि थाखाय एज प्रुफ एबा बार्थ सार्टिफिकेट बा एडमिट बेनि जागोन गांनै फट'कपिस अरिजिनेल नोंथांमोननि IPOखौ हरनांगोन थाइबानि पस्टेल स्टाम्पखौ नोंथांमोना हरथारनांगोन दा जों बेखौ दानिया नायनोसै क्लियार जानायनि स' दानिया जों IPO नायबाय बे जाबाय 100 एनि पस्ट अफिसाव नोंथांमोना बेखौहाय दाननो हायो अके बेखौ नोंथांमोना ओमफ्राय अरिजिनेलखौहाय हरफानांगोन फर्मनि सिङाव स' दानिया जोंहा बबेयाव पेमेन्टखौ खालामगोन एबा जों सोरनो हरगोन सोरनि फेभाराव हरगोन दा बेखायनो जों बेयाव एड्रेसखौ लिरनांगोन ना दा बेखौ नायनोबा जोङो अफिसियेल नटिसखौ नायग्रोनांगोन अब्लासो जोङो क्लियार जागोन दा बेखायनो आङो बेयाव नायनोसै अफिसियेल नटिसखौ जाहाथे जोंहा मिस्टेक जाया स' दानिया जोङो नायनोसै एड्रेसखौहाय दा बेयाव गोबांथार माने एप्लिकेसन फिस दङ बेनो जाबाय 100 जोङो पेमेन्टखौ दाननांगोन स' बेनिफ्राय पस्टिं एड्रेसा नैबेनो बेखौ आं बारे बारे नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ जाहाथे मिस्टेक जाया पस्ट खालामनायाव दा जों फैबाय दायो एड्रेसखौ नायनोसै सोरनि फेभाराव हरनांगोननो IPO जा एबा चालान जा बेयाव दङ आरो अके स' एनि वान दा जोंनि एसटिफ्रा जोंनि बर'फ्रा 100 पेमेन्टखौ जों बाव खालामनांगोन गुबुन जेनेरेल केटेगरिया 150 खालामनांगोन बेखौ मिन्थिखाबाय दा सोरनि फेभाराव हरनांगोन बेनो जाबाय ST SC नोंथांमोना 100 मिन्थिखाबाय देन एड्रेसखौ नायनोसै जों दानिया स' बेनो जाबाय सोरनि फेभारावनो बेनो जाबाय फेभार अफ दा प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC नोंथांमोना बेखौ होनांगोन एड्रेसखौ बेनो जाबाय डाइरेक्ट होबाबो जागोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC क'क्राझार होयोब्ला नोंथांमोना बाव थांगोन खुनु टेनसन गैया जुदि ट्रेजारि बा हेड अफ एकाउन्ट नोंथांमोना मोनदोंमोन बेयाव पेमेन्टखौ खालामनांगौ बे जाबाय डिटेल्सआ स' दानिया जोङो नायनोसै फैदो IPO दानिया जों मिथिबाय फेटुआवहाय जोंहा पे खालामनांगोन बेनो जाबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC क'क्राझार बेयाव लिरबानो नोंथांमोना डाइरेक्ट थांगोन खुनु टेनसन गैया एट दा पस्ट अफिस एट बबेयाव नोंथांमोना हरगोन पस्ट अफिसखौ होदो क'क्राझाराव हरगोनब्ला स' बेनिफ्राय सेन्डार एड्रेसा नोंनि फार्स्टआव नोंनि नाम थाबाय सेकेन्डआव नोंनि गामि थाबाय पस्ट अफिस थाबाय डिस्ट्रिक्ट थाबाय पिन नाम्बार थाबाय नोंथांमोना बेखौ होबानो जासिगोन थांनाय बाराव JWआव जेरै प्रसेसखौ खालामदों आं बेखौनो सेम टु सेम होदों आरो रावबो रिजेक्ट जायाखै बेबायदि सेम हरनानैनो एक्सेप्ट जादों आरो कल लेटारा फैदों दा बेनोमोन जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान बड' जब इनफो साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन